खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोजां मोनसे स्ट'रि नोंथांमोननि थाखाय लाबोदों। न'खरफोराव जोङो माबोरै माने अनलायलायनानै थानो हागौ बेखौनो जों बे स्ट'रिनि थ्रुयै मिथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, मानोना खोब मोजां स्ट'रि नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो। आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ खावलायहरो दि जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय सिगां सिङाव खनसे लाइक बटनखौ क्लिक खालामनानै हो। थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गंसे गामियाव सासे मानसि गावनि गामिनिफ्राय एसे गोजानाव खामानि मावोमोन सहराव थांनानै, आरो बियो प्राय मास मोनथाम मोनब्रैयाव खनसे न'आव फैयोमोन। नाथाय एबार खनसे माने खोब गोबाव जाबाय बियो फैनायाव, बोसोरसेयानो जाबाय। आरो बोसोरसे उनाव न'आव फैनायनि सिगां बियो न'नि थाखाय बिमा बिफानो एसे दाम गोसानि मिथाइ आरो हिन्जावनि थाखाय मोनसे बेलेग टाइपनि मिथाइ बेफोरबायदि बियो बायनानै न'आव फैनायसै। आरो फैनानै गासैखौबो माने न'आव फैनानै गावनि जे बिमा बिफा बिसोरखौ खुलुमबाय। खुलुमनानै सानजौफुआव जेब्ला जानो गोनां जायो, आरो जानो गोनां जानायाव बियो माने बिमा बिफानो आरो गासैनोबो बै बिमा बिफानि नामाव लाबोनाय मिथाइखौ माने दिहुननानै होबाय बेखौ जानो थाखाय। नाथाय बिमाया बुंबाय दि मानो नोङो इमान फैसा खरसा खालामनानै बेखौ लाबोदो, नोंनि हिन्जावनो स्राय स्राय मोजां ड्रेस जरासे मानो लाबासै, नोंनि हिन्जावा इमान बोसोरसे मानि नों गैया गारा थाबाय, जरासे ड्रेस बा नोंनि हिन्जावनो माबाफोर जाग्रा मोजां बुस्थु लाबोबानो जायोमोन ना। बिदि बुंनायाव फिसालाया बुंबाय जे नङा बिखौ आं नोंसोरनि थाखायनो लाबोदो, नोंसोर जा, हिन्जावनि थाखाय आङो बेलेग लाबोखादो, नोंसोर सिन्था खालामनाङा। नङा थेवबो नों मानो बिदि लाबोनांगो बिदि होननानै माने गासैबो रानना जानायसै। रानना जानानै ओमफ्राय हराव जेब्ला उन्दुनो समाव माने हिन्जावनो बै हिन्जावनि थाखाय लाबोनाय मिथाइखौ माने एक्सट्रायै बै हिन्जावनो दिहुनना होबाय। नाय नोंनो आङो बे मिथाइखौ स्पेसियेलि नोंनि थाखायल' लाबोदो। बिदि बुंनायाव हिन्जावा दसे नायबाय मिथाइखौ, नायनानै ओमफ्राय माने हौवाखौ बुंबाय बियो जे मानो नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावो, एखे लोगो बेखौ जोङो आइमोननोबो आफामोननोबो जयै जोङो जाबानो जायोमोन ना, एखे लोगो दिहुनना होबानो जायोमोन। मानोथ' नोंथाङालाय आंनि थाखाय माने एक्सट्रायै आरो इमान फैसा खरसा खालामनानै मिथाइ लाबोनो गोनां जादों। नोंथांखौ आइया बेसेबां माने उन्दैनिफ्राय बेसेबां खस्थ' खालामना फेदेरनानै दिनै इमान गोजौ गेदेर खालामबाय, आफामोना उन्दैनिफ्रायनो नोंथांनो जि नांगौ बेखौनो होफैदो, मानो दिनै नोंथाङा आंनि थाखायल' बिदि सेपारेटै लाबोनो गोनां जादों। जि लाबोदो बेखौ गासैबो जयै जाबानो जायोना, मानोथ' एक्सट्रायै लाबोनो गोनां जाखो। बिदि माने गोबां बाथ्रा बुंनायनि उनाव माने हौवाया मेगन मोदै गलायलायबाय। हिन्जावानो आंनि थाखाय माने आंनि बिमा बिफानि थाखाय इमान सानोबा, आंनि न'खरनि थाखाय इमान सानो, नाथाय आं माबोरै इमान सार्थपर हारसिंनो जालांखो आं निजेनो मिथिनानै मोनासै। आंनि हिन्जावनि थाखाय आं सेपारेटै चक्लेट लाना फैदो, थिग दं, दा गाबोन फुङाव गासैबो जेब्ला साहा लोंगोन अब्ला बे मिथाइखौ गासैनोबो रानना होबानो जाबाय। अखानायै बिदिनो मिथाइखौ गासैनोबो राननानै होबाय आरो गासैबो रंजा खुसि जाबाय। फिसा स्ट'रि नोंथांमोननि थाखाय आं लाबोदों, मानोना जोंनि न'खरफोराव बांसिन बिदि साननाय मानसियानो माने खम, आरो बिनि थाखायनो न'खरफोराव एसे एला माब्लाबा बिदि लाखुमाना जानाय बा दोनखुमाना जानाय गोबां माबाफोर दोङो, बा बुहुद माबायावनो बेबायदि माने न'खराव जायो। मानोना हिन्जाव खासे लाबोनाय लोगो लोगो हौवायाबो एसे हिन्जावनि फालखै सार्थ थायो, बा निजेनि थाखा फैसानि खमनि थाखायबो माब्लाबा बेफोरबायदि जानो गोनां जायो। मानोना इमान फैसा खरसा खालामनो हानाय जायफोरा क्षमता गैया बियो हिन्जावनोल' मिथाइखौ लाबोखागोन ना, बिमा बिफाखौ गारनानैबाबो। नाथाय बेखौ हिन्जावाबो बुजिना मोनोबाथाय आरो
बयबो सासेया सासेनि सायाव अननाय मोनसे थाबाथाय बै न'खराव जेब्लाबो नांलाय खमलाय बा जेब्लाबो दावराव दावसि जानो हाया होनना आं सानो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बेखौ शेयार खालामलाय आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो आरोबाव खनसे आं नोंथांमोनखौ खावलायहरबायदि चेनेलखौ प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों।